गामियाव बै समनि बड'लेण्डनि मोनसे जांख्रिखांनायाव रुंसारि मुंख्लं जानाय सुरत बाग्लारि बिथांनि मुङाव दिनै मुंख्लं खाम्फा जों बेखेवनो जाबाय आरो जोङो बे मुंख्लं खाम्फाखौ सुरत बाग्लारि बिथांनि मुङाव जों बेखेवनानै होबाय। मोनसे समाव बिथाङा बड'लेण्डनि जि मुभमेन्ट बे मुभमेन्टआव बिथांखौ पुलिसफोरा मिलिटारिफोरा नायगार गावथारनाय जादोंमोन आरो बे दुखुथिया न'खराव दिनै जों फैनानै आरो बिनि मुङाव मुंख्लं खाम्फा गायसननो मोननानै जों गोजोननाय मोन्दों। जों गोसोखांदों बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव जाहाथे जायगा मोनथों आरो बिथांमोननि जि जिउ बावसोमनाय बे बावसोमनायनि थाखायनो दिनै जोङो BSc आरो बिथांमोननि मुङावनो जोङो BTC आरो फैयै BTR जों मोनफुंनो हादों। दा फोथायो आङो बिथांमोन मुंख्लंनि जाहोनावनो जों बेबायदि स्टेप बाय स्टेप बर' हारिया मोनसे जौगानायनि बिफानफोर जों मोनबोनो हादों आरो बिनि जुगिदिनो जोङो दासिम बर' माहारिया थांनानै थादों। दिनै सुरत बाग्लारिनि जानाय सानाव बिथांनि बे मुंख्लं खाम्फा बेखेवबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंगोन? बे दिनैनि बे साबमारि गामिनि मुंख्लं जालांनाय सुरत बाग्लारिनि मुंख्लं खाम्फाखौ दिनै बेखेवदों। बे बेखेवनायाव बाहागो लाफानाय गासिबो मानसिफोरनिसिम साबायखर बावबाय आरो बिनि सोमोन्दै फंनैसो आं बुंनो सानबाय। बेनि बे मुंख्लं खाम्फा बेखेवनाया जोबोद गोनांथार मानोना बिथाङा 1997 मे बेयाव बर'फोरनि आन्दलननि गेजेरावनो आन्दलनकारिफोरजों लोगोसे एखेयैनो बिथांनिबो जिउआ रुंसारि जादोंमोन। बेखायनो दिनै बिथांनि बे रुंसारि जालांनाय मुंख्लं खाम्फाखौ दिनै जोङो बेयाव जहैफैनानै बेखेवफैदों आरो बिथांनि बे मुंख्लं खाम्फाखौ जोङो बोसोरे बिथांनि बे थैनाय समाव आलारि बाथि सावगोन होननानै मिजिंथिदों आरो बिथांनि बेबायदि मुंख्लं खाम्फा बेखेवनायजोंनो जोङो जोंनि गासै मुंख्लं जालांनायफोरखौ बिदिनो बेखेवनायजों लोगोसे जोंनि स्टेप बाय स्टेप मुभमेन्टखौ जोङो सोलोंबोदों आरो बेबायदिनो जों साबसिननिफ्राय हामसिन रोंलांगोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो दिनैनि बे बेलायाव बिथां बे सुरत बाग्लारिया बिथाङा आंजोंनो लोगोसे दंमोन बै समाव। बे समावनो बिथांखौ आसाम बेटेलियन AGPनि टाइमाव मोनसे गामियाव बे साबमारि गामिनिनो मोनसे जायगायाव हरनि समाव बेंखननानै बिथांखौ उनथिंनिफ्राय गावनाय जादों। बेखौ आं आंनि निज मेगनजोंनो नुदों मानोना आंबो बेजों लोगोसेनो दङमोन। आं खारनो हायासै आरो बिथाङा एसे आगानैसो बारायनायावनो बिथांखौ उननिफ्राय थुथाबनानै आसाम बेटेलियना गावथारदों। बेखौ आङो आंनि मेगनजोंनो नुनाय, आङो रोखा आङो दिनै बे खोथाखौ बुंदों आरो आं बारा बुंला। बै समा AGPनि टाइममोन। AGP सरखार थानाय समाव जोंनि बर' माहारिखौ जोबोद नासयबोदोंमोन, जोबोद नेवसिबोदोंमोन। मोनफ्रोमबो आन्दलनावनो एबा मोनफ्रोमबो लामा बेंथेनायफ्राव जोंनि माहारिखौ आन्दलन खालामनो थांब्ला बे समाव AGP कर्मचारिफ्रा एबा बेटेलियनफ्रा लामायाव होबथे जोंनि मानसिखौ थांनो होआमोन, बुग्लि बुग्ला खालामनानै थिनहरोमोन। बेबायदि थासारियावनो नैबे सुरत बाग्लारियाबो आन्दलननि गेजेरावनो गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन आरो आं बारा बुंला। बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि बे